हेलो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि फिन नैबे भिडिअआव बरायहरनाय जाहैबाय। खायफा मानसिया आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नुनानै नों बिपिएफ पार्टिनि माबा माबि पार्टिनि बेबायदि खोथा बुंहरदो आरो दा बेयाव आं बुंनो सानो आं जेबो पार्टिनि नङा आरो आं रावबो पार्टिखौबो सापर्ट खालामनो नागिराखै। दिनै नोंसोर नाय फंबाय बिनानाव आदै मादै बयबो दिनै जोंनि जाय बर'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मेन थांखिया मामोन? बड'लेण्ड लाबोनायमोन, आसामनिफ्राय आलाग जानायनिमोन। दाना साफ्रोमबो क्रान्तिकारिया जाय जोंनि बर'नि जेसेबांनाखि लिडार जादों दा बिसिनि जेब्ला बिसोर क्रान्ति खालामदोंमोन सुरुवातआव बिसिनिबो माइन्डआव माने मोनसेल' खोथामोन कि जों आसामनिफ्राय माने आलादा जानानै मोनसे समायना रायजो दानो। नाथाय दिनै बे क्रान्तिकारिया गोदो गावनि जिउखौ बावसोमनानै माने हाग्रा बंग्रा थानानै साहे नों बेयाव हाग्रामाखौनो होन ओमफ्राय माखासे दा NDFB फोरनि रनजित सारमोन होन ओमफ्राय बे माखासे केडारफोर जायफोर दङ दा रन्जन दैमारि सारमोनाथ' दिनै ओंखारनो हायाखै बिसोरो दा बेफोरो जेसेबांखि जोंनि जाथिनि थाखाय स्ट्रागल खालामदोंमोन बिसिनि मोनसेल' गलमोन, बेनो जाहैबाय बड'लेण्ड माने जों आसामनिफ्राय आलदा मोनसे समायना रायजो बानायनाय। दा दिनै बिसोर स्ट्रागलफोरा बै समाव एसेबां खस्थ' खालामनानै फैनानै दा जा एसे जोङो नाजानायजों मोनदों दा गावनि शेयारनि थाखाय माने गावनि लाबनि थाखाय मोनसे बेनिफिटखौ मोननो थाखाय दिनै हारिनि जेसेबां माखासे जाय मोनसे गिदिर थांखिमोन बे थांखिखौ सहैनाय बायदि नुहुराखै आरो दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेराव बा नोंसोर जेरावखि जाया मिटिं दावथिङाव खोनानो मोन्दों जेराव माने बर'आनो बर'जों एगेन्स्टै गोबां बाथ्रा दान्थेलायगासिनो दङ। नाथाय बै समाव जेब्ला जों स्ट्रागल खालामदोंमोन जायखौ जों मोननो हास्थायदोंमोन मोनसे गेरेमसा बर' हारिनि थाखाय मोनसे बड'लेण्ड हिसाबै नुनो लुगैदोंमोन, नाथाय दिनै फैयै मा जाखो जाय माने गभर्नमेन्टजोंनो फिदिंजानाय बायदिखौनो हमनानै लादो, नाथाय आरो माखासे गावनि स्वार्थ जायखौ गाव दा दिनै माखासे बेनिफिट मोननायनि गेजेराव गावखौनो मोनसे लाक्जारियास स्टाइल थांनानै थानो लुबैनायनि सायावल' माने गोसो होसै। दिनै जों एथ'ग्राम मदद बा हेफाजाब मोनसेयावबो दिनै जों बानायनानै लानो रोङाबा दिनै गुबुन हारिया जोंखौ माने लिडारजों लिडारैनो माने गावजों गावखौ गावस्रा होलायबाय थायोबा जों फिसा फिसौ मानसियाथ' रावबो माने खौसेथि जानो हाखाया। खौसेथिया जेब्ला जाहैगोन जेब्ला जोंनि गासिबो सुबिदाया माने आसाम स्टेटनिफ्राय बा भारत गभर्नमेन्टनिफ्राय इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय जेब्ला गासिबो थुंगेजोबगोन अब्लासो जों मोनसे रेभुलेसन खालामनो थाखाय जोंनि जाथिया जमा जाफिनगोन। दिनै आं बेखौनो बुंनो सानो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांखि दिनै ससियेल मिडियानि इनफ्लुयेन्सारानो जा बा जोंनि समाजनि लिडारानो जा UPPL बा BPF सोरबा कंग्रेस पार्टी माबा माबि पार्टीखौ लालायलायनानै जाथिनि गोबां आफादफोरखौ लानानै जेरै दान्थे बिदान्थे खालामलायदों दा जोंनि जाथिनि माने जाय हालोद दा बानायनांगौसो जों बेसखौ मजबुत बानायनांगौसो। बे समाव जों जुदि एकजुट खौसेथि जायोब्ला दा जे जिनिसखौ जों पावाराव लाबोनो थाखाय जोंनि जाथिया गोबाव 30-40 बोसोर माने स्ट्रागल खालामबोदोंमोन, हाग्रा बंग्रायावनो होन बा लामा जथेनानैनो होन डेम'क्रेटिक भाबै जेरै प्रमद बर' सारा जेरै एबसुनि आफादगिरि जानाय समाव जेरै मावबोदोंमोन, हाग्रामा सारमोना जेरै हाग्रा बंग्रायाव थानानै जाथिनि थाखाय माने दावहा नांबोदोंमोन, NDFBनि रन्जन दैमारि सार, गोविन्द फेरेंगा सारमोन गासिबो जोंनि थाखाय जेसेबांखि जोंनि जाथिखौ जौगानायाव बाहागो लाफायाखै जोंनि थाखाय बियो मोनसे रल मडेल माने जों बिसोरनि आदर्शजोंनो सोलिनो गोसो जायो। नाथाय दिनै मा पलिटिकेल पार्टिनि लोब्बा लानानै दा मोरै बिदि गावजों गावनो दान्थे बिदान्थे जालायबाय थायो। मोनसे ज'आव फैनो मोनसेबो खोथाखौनो रायलाया दिनै आलदा बेबायदि। आं मोनसे निउसावबो नुदोंमोन कि गुबुन जाथियासो फैनानै बुंलायलायदों जे जायगायाव नोंसोर स्ट्रागल खालामदोंमोन समायना मोनसे बड'लेण्ड दानो थाखाय बेयाव दिनै मानो बर'आ गावजों गावनो पार्टिनि माने एगेन्स्टै
माने बै थांखिखौ जाफुंहोयो माने हेंथा होलायगासिनो दं होननानै। अब्ला जोंनि लिडारफोरा मोनथिसेयावबो दिनै मानो बेबायदि खालामनांगौ? जानो हागौ जोंनि बर'नि दा UPPL आरो BPF आरो माखासे समाजनि सिबियारि आफादफोर दङ, जेरै एबसु, बनसु, गोबां रोखोमनि दङ जोंनाव आफादफोर। दा बिसोरबो ज' जानानै जुदि जोंनि BTR बा BTC एरियाखौ जों ज' सालायोब्ला गुबुन जायगानि मानसिफ्रा बेयाव जोंखौ जेबो माने बेयाव बबेबा मोनसे सुबिदानि फैनाय माबानायफोरखौ जाख्ल'नांगौनि जेबो माबायानो गैया बाहाय। दा दिनै आं बेखौनो बुंनो सानो, जेसेबांखि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार लिडारफोर दङ, मेक्सिमाम पजिटिभ थिंकिंखौ लानानै माने मोनसे टेबोलाव फैनो नाजा, मोनसे लामायाव फैनो नाजा। दा जोंनि जाय न'खौ जों बानायनो नागिरगासिनो दं, बे न'आ जुदि मजबुत जाथारबाय बा बड'लेण्डखौ जों मोनथारबाय, अब्ला जों पार्टिफोरखौ बानायलायनानै माने जों डेभेलपमेन्टनि थाखाय अपोजिसन पार्टि नांगौ हिसाबै जों बानायनो हागोन। दिनै जोंनाव थिग मोनसे जायगा गैयिनि थाखाय जोंखौ दस्रायासो फिदिंहरगासिनो दं। आङो सोरबा हाग्रामा महिलारिनि समाव मोजां बा UPPLनि समाव मोजां, आं बे खोथाखौ बुंनो सानाखै। मानो होनोबा मोननैनिबो पार्टियाव जेसेबांखि खामानि मावाखै मानो गोरोन्थिया दङ। बेनि थाखायनो दिनै माखासे बर'नि इन्टेलेक्सुयेल मानसिफ्राबो गोबां माने बेयाव बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायगासिनो दङ। बियो नंखायबो नंजोबा। दा दिनैनि बे सुंद' भिडिअ'आव आं बेखौनो बुंनो सानो, गासिबो जोंनि बर'नि बयबो जेसेबांनाखि साननो हानाय गियान गोनां मानसिफोर दं आरो ससियेल मिडियानि इनफ्लुएन्सारफोर दङ, खौसेथि जानानै माने जों खौसे जानो थाखाय मोनसे मेसेज होयो बयनिबो थाखाय। आरो रन्जन दैमारिखौबो थाबैनो बख'नानै लाबोयो, आं बेखौनो आपिल माने रिकुवेस्ट खालामो बयनिफ्रायबो। माने गावजों गाव दान्थे बिदान्थे बांद्राय खालामलायालासेनो माने मोनसे पजिटिभ टपिक लाबोनानै जाहाथे ससियेल मिडियाआव माने गोसारहोयो, बेखौनो आं लुबैयो। दा दिनैनि बे सुंद' भिडिअ'आ बिदिनो, माने मानसिफ्रा गोबां नों UPPL BPF पार्टि बेबायदि बुंबाय थायो, बेनि थाखायनो बेखौ लाबोदों आं। आंनि साननायाव बेल', आं बर' हिसाबै जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा खौसेथियैनो जोंनि जाय मोनदों आरो बेनिफ्राय देरसिनखौ मोननो थाखाय ज' जानांगौ आरो खौसे खामानि मावनांगौ। दा बेसेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। जय बर' हारिनि। खुलुमबाय।